दा दतमा मण्डल बिजेपिआ भारतनि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बेवहाय मोनसे प्रग्राम लादों। बे जाहैबाय बिजेपि जयनिं। बेवहाय जों दिनै नुदों जे भारत सरकार आसाम सरकार जोंनि बिजेपि सरकार बिटिसिआवबो बिजेपिजों इउपिपिएल सरकार दा बे खामानि मावनाय माखासे डिसक्रिमिनेसन खालामनायखौ नुदों जे दिनैहाय जोंनि बिजेपिनि 17 জন एमएलए दं, इउपिपिनि 17 জন एमएलए दं। 17 জন एमएलए थासान्दियावबो जोंनि बिजेपिखौ दिनै पात्ता होआखै, जों डिसक्रिमिनेट खालामदों आरो बिजेपिनि जेसेबां वार्कारफोर दं ग्रास रुट लेभेलाव मावनाय बिसोरखौ पात्ता होआखै। इलेक्सन समाव जोंनि एमपि इलेक्सन एमएलए इलेक्सनाव जोंनि बिजेपिआ गोबां सान हर मावनानै देरहाहोयो, नाथाय इलेक्सन जोबनायनि उनाव बहा बिजेपि दं, बिजेपिआ भट होआखै होननानै इउपिपिएलना थाबथा बुङो। ओंखायनो बेफोर गासैबो खोथाखौ नुबाय आरो थांनाय जेनेबा बिसिडिसि दानाय बेवहाय 60-40 जानांगौ, जेराव इउपिपिएलनि केन्डिडेट दं बेवहाय एमसिएल दं बेवहाय बिसोर 60%, ओमफ्राय बिजेपिआ 40%। जेराव बिजेपिनि एमसिएल दं बेवहाय 50%, 60% लागोन, इउपिपिएलआ 40%। आरो जेराव बिसोरनिबो एमसिएल गैया, जोंनिबो गैया बेवहाय 50-50। दा दिनै नुबाय बेवहाय दिनै दतमा बादियाव बा 12टा जेनेबा सिट दं एमसिएल माबायाव बिसिडिसि दं, बेनि गेजेराव सासेल' बिसिडिसि चेयारमेन दं। कसुगावबादियाव 13टायाव सानैल' बिसिडिसि चेयारमेन दं। बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो आरो दा बेखौ नुबाय आरो जेब्ला डेभेलपमेन्टनि खामानि फैयो बेखौ गासिबो गावसिनि वार्कारफोरनि गेजेराव राननो हायो। बेखौ नुनानै जोंनि गासैबो कार्यकर्ताफ्रा जोंनि मण्डल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि एमसिएलएफ्रा जेरोखोम जोंखौ माबा खालाम पात्ता खालाम बेखौ सिएमनो कमप्लेन होबाय आरो कमप्लेन बिथाङा स्टाडि खालामनानै नायजोब्बाय। नंगौ बेबायदि थायोब्ला जोंनि पार्टिया खस्थ' जागोन, थांनांगौ खस्थ' जागोन। जेरावहाय 40टा सिटनि गेजेराव 30टानि एसटि, बे एसटि देरहानांगौबा जों बर'आनो होन राभानो एसटि मानसिखौ लाबोथारगोन। बे हिसाबै थांनाय जोंहा मोनसे माबा जादोंमोन 4 थारिखआव एजुकेटिभ मिडियाम स्टेटनि बेवहाय डिक्लेयार होदों जोंनि गाहाय गिबि मन्थ्रिया जे फैगोन इलेक्सनाव जोङो 40टा सिटआवबो बिजेपिआ आलदायै गेलेगोन आरो बेवहाय जों आसा खालामदों जे बिजेपिआ जे देरहागोन। मानोना दिनैहाय जोङो नुदों भटार स्ट्रेंथ हिसाबै जोंहा 65% जेनेरेल, 35%सो एसटि। होमबा एसटिआव जोंना बिपिएफ थाबाय, इउपिपिएल थाबाय, बिजेपि थाबाय रानगोन। खिन्थु जेनेरेल सिटआव 65आव माखासे थागोन 50% थागोन। ओमफ्राय देरहानाया बिजेपि देरहागोन। ओंखायनो जों दिनैहाय आसा खालामदों बे फैगोन इलेक्सनाव जों आलदायै गेलेनानै जों देरहागोन। आरो दिनै बे जयनिं खालामबाय दिनै 1197 जन बिपिएफनि मानसिफोर आरो गुबुन मोनसे भलान्टियार फर्सनि मानसि माखासे गोदो थानाय बिसोर जयनिं खालामबाय। सार जोङो नुनो मोनदों जे दिनैनि बे बिजेपि दोलोआवहाय सुबुंफोरा जयेन जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय बेसेबांसो सुबुंफोरा जयेन जादों? बेवहाय 1797 सोद्रोमाफ्रा बेवहाय जयेन खालामदों। बेवहाय बिपिएफनिबो दं, माखासे आगोलनि एबसुनि एक्स भलान्टियार फर्सनि मानसिफोर, एक्स वार्कारफोर आरो गुबुन गुबुन दोलनि मानसिफोर दिनै बेवहाय जयेन खालामदों। प्रिपेरेसन जागासिनो दं, जयनिंआ जागासिनो दं, गासै मण्डल खान्थियाव जादों, जोंनावल' नङा जेरावबो जागासिनो दं। आरो बिदिनो बे आगष्ट सेप्तेम्बर मासाव गासैबो जयनिं खामानिखौ कमप्लिट खालामदों।